Hello everyone, खुलुमबाय, welcome back to my channel. तो लोगोफोर दा रेडी जाबाय थांनो आंनि बिबनांनि हाबायाव. तो नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ नायलांबाय थादो. तारमाने आंनि बिबनां जाबाय आंनि मिस्टारनि असे बिमायनि फिसाजो. बेनि हाबा दिनै. तो बेयावनो थांनो रेडी जाबाय. ओमफ्राय नै दाखालि बायनाय ब्लु दखना बेखौ गानबाय आरोना. ओमफ्राय ब्लाउसखौ माने मेचिं ब्लाउसखौ स्टाफनो टाइम मोनासै स' बेखौनो गानबाय. मिलायदोंना मिलायाखै खोन्थादो. तो आरो बिजावजालिफोरबो फैदों क'क्राझारनि दा नोंथांमोननो देखायगोन. ओमफ्राय अननानै नायलांबाय थादो. ओमफ्राय नै जोंहा आलासिफोरा नै बिजावजालि जायो आंना क'क्राझारनि. ओमफ्राय आइ ओमफ्राय बे आब' माने बाजै जायो आरो बाजै माने मिस्टारनि बिब' काजिन. ओमफ्राय बेथिं जाबाय आइया. आइया रेडि जादो. जों थांगोनसै आइमोना दा लासैनो फैगोन. दे नोंसोरखौ जों लोगो मोनसै आरोना. बाय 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 बाय. आंबो रेडि जाबाय. हेलौ दख'ना गानदों जा समायबाय. अबाव थांगोन? habayow सोरनि हाबा? आंनि हाबा. दे खनसे नायनि. अबाव थांगोन नोङो? ओइ लोगोफोर एक्टरा सफैबाय. स्कुटिजों एख' नङा दे. स्कुटिजों थांसै स्कुटिजों जिरायनोसै. ओइनो जोंनि स्कुटिया. हेल' जा मोजां नुबाय दख'नाखौ. हाबा जानो फैदोंमोन जाखांबाय थांनोसै. हिनजावजों थांनांगौ. बहा थांगोन दा फैफिन दै. दे दे होनबा दे. नायनि उन्दुलांबाय. आयु सोनाया थांनो जाबाय नामा? ओं थांनोसै. थाङा ना दा हराव? जाबायबा जाखांबायबा? ओमफ्राय लोगोफोर माखासे आलासिफोरा जाखांबायबो थांबायबो. जोंना थारमाने फैनाया एसे लेट जाबाय. एक्चुवेलि न'आवबो आलासिफोर दंमोन नालाय स' आं ओंखारबोनायाव एसे लेट जाबाय. ओमफ्राय एखेबारे फैखाबाय आरोना आं हरसिम थानो. थ' बेनोसो नायलांबाय थादो. आं जेसे हागौ देखायनो नाजागोन. बेनो पेन्डेला. थ' हाबाया जादों बरपेटा रडनि मिसन रडआव. स' आं जेरै बुंबाय. ओमफ्राय हाबाया जागोन ब्रह्म नियमाव. जोंहा आइनि माने बिखुनजोनि न'खरा माने ब्रह्ममोन नालाय स' ब्रह्म नियमावनो हाबाया जागोन. थ' मानसिफ्रा नै दाबो माखासे जिरायनानै दङ. ओमफ्राय बिजावजालि मोनाबो सफैबाय. ओमफ्राय बेसोरा आदिसा लोमजानानै दङ. ओंखायनो सिरि थाबाय आरो सिरि जिरायबाय थाबाय. लोगोफोर आलासिफोरखौ थांनो ओंखारबाय. ओमफ्राय लोगोफोर बिथाङा जाबाय मिस्टारनि काजिन सिस्टारनि बिगुमै आरोना. ओमफ्राय बिनि फिसाजो. लोगोसे नै बिथाङा जाबाय हिन्जाव गोदाननि काजिन सिस्टारनि फिसाजो आरोना. भागिन जायो जोङो. हिन्जाव गोदाना जोंना माबायदि नुदों? गोसोम गोसोम नुजोबदों. मिथिया जेबो नङा. नै बिथाङाबो आंनि बिजावजालि. नोंथांमोना जुदि आंनि आगोलनि ब्लग्सफोरखौ नायदोंबा नुनो मोनगोन. ओमफ्राय बिथाङा बिथिं आरो हिन्जाव गोदाननि बिमा बिफा आरो बिदा असे. ओमफ्राय जोंहानि माने मिस्टारनि आनैया बिमानिया थारमाने लखिमपुरनिसो हारसासो. ओमफ्राय बिथिं जिरायनायफोरा सब लखिमपुरनि आलासि गोजा सारि गानदों. ओंखायनो नोंथांमोना प्लिज गाज्रि कमेन्ट दा हो आरोना. आनैया सारिबो गानो आनैया दख'नाबो गानो. स' दा दसे मेख्लाखौ गानथ'दों. उनाव आरो दख'नाबो गानगोन. स' प्लिज अननानै गाज्रि कमेन्ट दा हो. ओमफ्राय नै बिथाङा जाबाय मिस्टारनि बिगुमै. ओमफ्राय क'क्राझारनिफ्राय फैबाय दा. ओमफ्राय ब्लु कालार गाननाया बिथाङा जाबाय माने मिस्टारनि काजिन सिस्टार आरोना. ओमफ्राय बिथांमोना क'क्राझारनिफ्राय सफैबाय. थ' लासै लासै आलासिफ्राबो फैबाय थादों. माखासे आलासि थांबायबो गासैखौबोथ' देखायनो हायासै.
लोगोफोर आंनि खाथियाव थानाया जाबाय हिन्जाव गोदाननि असे बिबाजै लोगोसे बे अरेन्ज कालार गाननाया जाबाय हिन्जाव गोदाननि लोगोफोर आरोना बिथांमोना बिहारनि गेजेराव थानाया बे आसामनिनो खिन्थु बे अरेन्ज कालार वाइट कालार गाननाया बिथांमोना बिहारनिफ्राय फैदों फार्स्ट टाइम बर' हाबा मोनजादों लोगोफोर बिथाङा ओडिसानि ओमफ्राय बेयाव फर्स्ट टाइम बर' हाबा मोनजादों कैसा लग रहा है आपको बहुत बढ़िया खाना कैसा हुआ टेस्टी अभी रात को शादी भी देखिएगा तो लोगोफोर सानावथ' बिराद भिर जादोंमोन ओमफ्राय दा एसे मोनाबाय ओमफ्राय माखासे आलासिफोरा थांजोब्बायबो दा दसे उनाव हौवा गोदानबो सफैसिगोन स' एसे सफैनाय सिगांनो पेट पुजा खालामना लानोसै मा मा आइटेम दङ नायबाय किसुमानथ' जोब्बायबो दा आरो होफिनगोन लायनो थांदों थ' जानोसै माखासे न'निफ्रा दा जागासिनो आंबो दानो जाना लानोसै शिबमखौ दौग्रोबाय Halo, biting, mana? Mana nggak? Masih jadi jahat. Bibwnang, bella haba for benda sih kan, tenang. Jadi dah. No banin dia lahir ni. Oh, no, oh, thằng kan thọ. Den bah. Banin kan aku lahir ni. Oh. Logofer ni biting sampai aktor ni Bibo, ओमफ्राय आंनि बिजावजालि एक्टर माने मिस्टारनि आरोना बिब' बिबाजै लोगोसे बिगुमै काजिन सिस्टारनि माने बिगुमै आरोना थ' बिथांमोना जिरायगासिनो ओमफ्राय बिथिं आरो बियादैफोर हेलो आदिना सानदों लानोसै फै दे फट' लादो फट' लानोसै फै दे आं मबाइल होला आं ब्लग बानायगासिनो माबोरै जादों ओंखाम ओंख्रिफोरा मोजां गोथाव ना गोथाव बेसे जाखो बुरजायैनो जाबाय औ दा मोसानांगौ थिगसे मोसानांगौ मोसानो थाखाय एसे बारा जायाखै नैबे माबाखौ हालुवाखौ एसे बांसिन जाबाय एनार्जि मोननो थाखाय ओमफ्राय लोगोफोर दा थारमाने जों दसे ओरैनो रंजानो नागिरबाय आरोना आलासिफोरा गैला रावबो बाहेरा मानसि गैला सब न'नि गोजा थ' हौवा गोदाना माने दसे उनाव 1 घन्टासो उनाव सफैसिगोन ओमफ्राय हिन्जाव गोदानाबो गांस्लायनो थांसिगोन थ' बेनि सिगां जों दसे माने बयबो रंजानो सानबाय आरोना हिन्जाव गोदानाबो मोसाबाय ओमफ्राय बेफोर सब काजिन सिस्टारफोर एक्टरनि हिन्जाव गोदाननिबो ओमफ्राय नै बिथिं बाजिमोनखौ आं लिंना लाबोबाय ओंखाम जाखांबायमोन बिथांमोना थ' मोसानांगौ होननानै एबार एसे बेन्ड पार्टि दामनो होबाय आरोना बिथांमोनजों मोसानोसै थ' नोंथांमोना गाज्रि मोननांला आरोना जों एसे रंजाबाय
ना si mama ओमफ्राय लोगोफोर एबार एसे हिन्दी गानाव मोसालायबाय ओमफ्राय बेन्ड पार्टि दामनायफ्रा एसे मेंबाय नालाय स' दसे रेस्ट लाथ'बाय ओमफ्राय हिन्दी गान एसे दामना होबाय हिन्दी मेथाइ ओमफ्राय शिवममोननि माने उसु टिचार उसु फोरोङो नालाय ओमफ्राय लोगोसे गथ'फ्राबो एसे मोसाबाय बिब' बिनानाव एकदम दे पुरा मोजां मोजां थानांगौ ना नों गानखौ दाम दे बेयाव मोसानांगोन खिन्थु मोसानाया थांद' लांदो ओमफ्राय लोगोफोर हिन्जाव गोदाना गांस्लायनो थांबाय दा रावबो गैथ'ला माने सब न'निनो मानसि गोजा ओमफ्राय हिन्जाव गोदाननि लोगोफोर दङ आरो ओमफ्राय दा आइमोना दसे मोसासिगोन आरो ना बेन्ड पार्टिखौ दामफिननो होबाय थ' दसे आरोबाव रंजाबावनोसै सोर सोर मोसायो नायदो लोगोफोर नै बिथिं जिरायना दङ आंनि सुन्दुरि बिबनांफोर माने आंनि मिस्टारनि काजिन सिस्टार आरो ना बिमायनि फिसाजो बिमादैनि फिसाजोफोर गासिबो ओमफ्राय नै बिथिं आरो सासे बेबिबो दङ नै बेबि बार्बि ओमफ्राय बेखौ आं नुवाखैनोमोन दिनै फार्स्ट टाइम नुबाय नायनो थांनो सोलाबथाराखैमोन ओमफ्राय दिनै हाबायाव लोगो मोननानै बिराद मोजां मोनबाय जोंनि बेबि बार्बिया ओमफ्राय हौवा गोदाना फैबाय सफैबाय थ' हौवा गोदानखौ बरायनो थांगासिनो दङ जोङो एसे माने 1 किल'मिटारसो जागोन आरो ना जोङो बराय लांसिगोन आरो मोसा स' बयबो फैजोब्बाय बेन्ड पार्टिजों लोगोसे फटका गावनायाव माने बयबो खारबोजोबनांबाय माने पुरा सिद्रोजोबदों फटकायानो सोरनिबाथ' दख'नायावनो नांबाय किसुमान माने एसे खामबायबो ओमफ्राय उपाय गैला आरो खारनांबाय आं बेखौ बिराद गियो आरोना फटकाखौ जिबायदि सिद्रोजोबो ओमफ्राय नै हौवा गोदाना फैबाय एक्चुवेलि हौवा गोदाना बारा गोजाननि नङा बरपेटा रडनिनो खाथिनिनो थ' दसे बमा गावबावबाय आयौ आं जा गियो माने सिद्रो जानो थ' एसे गोजाननिफ्रायनो लाबाय ओमफ्राय लोगोफोर हाबाया बिथिं जाबायानो हौवा गोदान बरायना लाबोनायखौ थारमाने देखायनाय जायासै आं माने भिडिअ खालामनो हायासै आरोना बेखिनि टाइमाव एसे बिजिमोन ओमफ्राय दा हाबाया अलमस्ट जोब्बायानो दा आसिरबाद होगासिनो दङ ब्रह्म नियमाव हाबा जादोंमोन नालाय थ' दा न'खरनिफोरा बयबो माने हौवा गोदान हिन्जाव गोदान सानैखौबो आसिरबाद होगासिनो दङ थ' आं निमाहा बिबाय आरोना नोंथांमोननो गासैखौबो देखायनो हायासै एसे बेस्थ' थाबायमोन माने बिजिमोन आंबो ओमफ्राय हौवा गोदानखौ बराय लाबोनायावथ' मोसाबाय थाबाय ओंखायनो सोर भिडिअ लाबावनो सब बिजि ओंखाय आरो बेसे मोसानाय भिडिअ होनो ना ओंखायनो आं लायासै आरोना थ' नै हाबाया सेस नोंथांमोनाबो बोर होदो जोंना हिन्जाव गोदान हौवा गोदानखौ मोजाङै जाहाथे संसार जानो हायो थ' बेनोसै एबार जोंनि बारि जोंबो आसिरबाद होबाय एक्टरा दासो बिथाङाबो माने बिजिमोन स' नोंथांमोना साननो हागौ मानो देखायासै आदाखौ होननानै खिन्थु अबा थांबाय थायो आरो आंबो ज' थानो मोनाखै नालाय ओंखायनो बिथांखौ बारा देखायनाय जायासै
लोगोफोर हिन्जाव गोदानखौ दा लांसिगोन थ' ओंखारबोबाय ओमफ्राय तारमाने हिन्जाव गोदानखौ खाथियावनो होदों बारा गोजान नङा बरपेटा र'डआवनो ओमफ्राय सबबो इ-रिक्सायाव थांसिगोन नै बिथाङा जाबाय हिन्जाव गोदाननि असे बिबाजै थ' बयबो थांनो ओंखारबाय दिनैनो थांनो दे मोजाङै मोजां भालके लाजोबो दे पिलपिलि रेलि जोंना हिन्जाव गोदान दोनैसै बाय बाय थाङा नामा आं थांनो हाला फिसाला उन्दुलांबाय दे मोजां मोजां थांदो दे बाय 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 दे दे चन्दनपुराव नोंसोरथ' खाथि खाथिसो जाबाय मालाय दे होनबा लोगोफोर हौवा गोदाननि न'आ थारमाने बारा गोजानाव नङा मिसन र'डनिफ्राय लांगोन हिन्जाव गोदानखौ चन्दनपुर होननाय जायगायाव बरपेटा र'डआवनो थ' बयबो पिलपिलि माने इ-रिक्साजोंनो थांसिगोन आरोना गारिखौ हिन्जाव गोदान लागाफोरा थारमाने जायजों दोननो थांगोन रावबो गारियाव थाङा सबबो थारमाने इ-रिक्सायावनो थांगोन खालि गंसेल' गारि थांगोन हिन्जाव गोदान लागानिफ्राय माने जेराव हिन्जाव गोदाननि बुस्थुफोर थागोन आरो ओमफ्राय बाखि जिमान जों दोननो थांगोन बयबो इ-रिक्साजोंनो आंबो थांनाय खोथामोन नाथाय सिबमा उन्दुलांबाय स' माने थांनो हानाय नंला आरोना थ' बिदाय होनानै आंबो न'आव थांसै ओमफ्राय नै बे गारियाव हिन्जाव गोदानखौ लांगोन हौवा लागानिफ्राय लाबोनाय थ' बिथांमोना गारियाव थांसिगोन बाखि हिन्जाव गोदाननि न'खरनिफोरा सब इ-रिक्सायाव थांबाय इन्टारेस्टिंबो नांदों आरोना बेखिनिखौ थ' लोगोफोर बेनोसै हाबाया जोब्बाय ओमफ्राय आंनि भिडिअ'आबो बेनोसै दिनैनि थाखाय आसा खालामो नोंथांमोना मोजां मोनबाय थ' लोगो मोनफिनसै नोंथांमोनखौ नेक्स्ट ब्लगाव टिल देन टेक केयार बाय बाय